मेक्सिमाम नर्माल जोंनि गिर्जायाव सानफ्रोमबो बुंबाथाय मा जानाय मेक्सिमाम नर्माल जोङो सानफ्रोमबो बिजाब बुंबाथाय मा जानाय मेक्सिमाम नर्माल माब्रै नोङो गोदानै जोनोम मोनदोंब्ला नोङो इसोरनि जिउजों सुफुंजादोंब्ला इसोरनि जिउआ नोंखौ मिसा बुंनो थाखाय मालाबाबो एलाउ खालामा गोथार जिउ थानाय मानसिया मालाबाबो मिसा आरज खालामनायनि सिगां गुसुङै इसोरनि बाथ्रानि फारसे थांनि आं दिनैहाय बेबादि खमसिन मानसि बोलोग्रासिनै सोमोनांथावसिनै मोनसे आरज खालामनो होननानै मोनसेल' आयदा लाना फैदों खिन्थु मोनसेब्लाबो बिराद गोलाव जागोन बिनि सिगां बयनिख्रुइ गोनांसिना इसोरनि राव बियो जोंनि जिउनि आहार रमिया 6:23 फ्राय गिर्जा सालायग्रा मानसिया रमिया 6:23 होनब्ला बयबो मिथियो बेयाव बेबादि लिरनाय दं पापनिफ्राय मोननाय बिथैया गोथै नाथाय इसोरनि ओरैनो होनाय दाना जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनियाव जोबनो गैयै गोथार इसोरा दिनैनि बे मोनाबिलि आरजआव बे फरायजानाय गोथार बाइबेल साननि गेजेरजों गेदेरथार बोर लाबोथों बे गोथार रावखौ बुंनायनि सिगां गुसुङै फोरबोनियाव बाइबेल खनाखौ बयबो मख'बाय थायो बयबो खोथाबाय थायो ओमफ्राय आं आन्दाज खालामदों नाथाय बिखौ गाहाय आयदा हिसाबै लानाय जाया खिन्थु बिराद मख'थाव खोथाथाव पदखा बियो जेब्लायबो बुंजाबाय थानाय मोनसे पद पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनाय नाथाय इसोरनि एरैनो होनाय दाना जोंनि फोरबो जिसु ख्रीष्टनियाव जोबनो गैयै गोथार मोननैस्रा पिक्चार सावगारि बेवहाय बेरखांदों 1 नम्बर पइन्ट पापनिफ्राय नों पाप मावोब्ला पापनिफ्राय नों माबा मोनसे मोनगोन बे मोननाया थैनाय आरो नों पाप मावालाबानो आफा इसोरनियाव फोथायनानै जिसु ख्रीष्टनि गेजेरजों नोङो जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो हायै मोननै बे पइन्टखौनो लानानै आं गुसुङै बुंनो थाखाय हास्थायदों पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनाय अब्ला पापमाखौ जों सिनायग्रोनांगौ सिगां पापमा मा पाप जेब्ला बाइबेलाव नायो इसोरनि बोसोन सिफायनायानो पाप मानसिया जेसेबां इसोरनि बोसोनखौ सिफायो बे गासैबो पाप मावनाय जायो प्रथम इसोरजों सोरजिनाय आदम हवाया इसोरनि बोसोनखौ सिफायदों बे इसोरनि बोसोन सिफायनायनिफ्राय पापआ प्रथम हाबदों बिनिफ्रायनो फिरि फिरि दिनैसिम बे आदम हवानि गोरोन्थि मावनाय पापनिफ्राय जों खारग'नो हायाखै बुहुमनि मानसिफ्रा गासैबो पापि जाजोबदों बयबो पापि जाजोबदों दा बे पाप जानाय पापिफोरखौ बासायनोनो इसोरा परिकल्पना खालामनानै ख्रीष्ट जिसुनि गेजेरजों जोबनो गैयै गोथां जिउ जों बयनिबो थाखाय लामा दिन्थिफिनबाय दा बिदिब्ला पाप सिन होननाया इसोरनि बोसोन सिफायनाय इसोरनि बोसोनाव दङ मिसा खोथा बुंनो मोना नों मिसा खोथा बुङोब्ला नों पाप मावबाय इसोरनि बोसोनाव दङ नों राग जोंनो मोना जेब्ला सासे मानसिया राग जोंबाय बे पाप मावनाय जाबाय इसोरनि बोसोनाव दङ नों सोलिनो मोना नोङो सोलिबाय पाप मावबाय इसोरनि बोसोनाव दङ राग जोंनो नाङा जेब्ला राग जोंबाय अब्लानो पाप जाबाय दा बेबादि फिसा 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 पापफोर गेदेरनाखौथ' जों मिथिखागौ बुंले आं बेखौहाय बयबो मख'बाय थायो नैबे गासैबो इसोरनि बोसोना मिसा खोथा बुंनो रागा जोंनो थगायनो हिंसा खालामनो बोराबनो दुखु मोननानै थानो बेबादिखौ फोरोङाखै बेबादिखौ जेब्लानो मावबाय अब्लानो पापमा जोंनियावहाय जाबाय बे पापनि फिथाइयानो जाहैबाय फिथाइया गोथै दा बे बाथ्राखौनो एसे रोखा जानो थाखाय आङो बुंनो थाखाय हास्थायदों थिनहरजानायनि 5 अध्याय 1निफ्राय फरायोब्ला बेयावहाय सानै हौवा हिन्जावनि बाथ्रा जों नुनो मोनो बे जाहैबाय आनानियास
आरो साफिरा अन्ननिय आरो साफिरा होननाय जरासे मानसि दङमोन। बे मानसिफ्राबो जिसुखौ फोथायदों। जिसुखौ फोथायदों। जेब्ला गोथार जिउनि अरना थोनहरजानायफ्राव फैबाय, थोनहरजानायफोरनियाव फैबाय, जेसेबां गोथार जिउ मोनदों, ओरैबायदि मोनसे जागरण जादों, माने गावनि हाखौनो फानैहाय थोनहरजानायफोरनोसो हैदों। गावनि होननानै लायाखै, गेजेरावनो थोनहरजानायफोरनो हैदों। बिनिफ्राय बे फाननानै हैनाय थाखाजोंनो थोनहरजानायफ्रा गोबां खामानि मावदों, रानज्लायदों बे थाखाखौहाय। दा बै समाव अन्ननिया साफिरायाबो गोसो दुंखांनानै हा दखरसे फानदों होननानै बेवहाय थोनहरजानाय फारियै फरायला जों नुनो मोनो। बे हाखौ फाननानै डिसिसन खालामखादों, हौवा हिन्जाव हा फाननायसै, जोंबो गुबुन गुबुनफ्रा बयबो हैजोबबाय, जोंबो थोनहरजानायफोरनो हाखौ फाननानै जों थाखाखौ, हा फाननानै मोननाय थाखाखौ जोङो थोनहरजानायफोरनो हैनायसै। हाखौ फानबाय, फाननानैहाय आनानियासआ थोनहरजानायफोरनि खाथियाव थांबाय। जेब्ला पेटरनि सिगाङाव गसंहैबाय, पेटरा गोथार जिउजोंहाय बेखौ नुनो मोनदों। बेयो जिनाखि होफैदों हा फाननानैहाय, बे हा फाननानै होफैनाया माखासेया खावसेया दोनखोमा जाबोदों न'आवहाय। गथै फाननानै मोननाय थाखाखौहाय होफैयाखै। पेटरा सोंबाय, अन्नानिया, नोंनि हा फाननानै मोननाय थाखाया बेल'मोन ने? औ, बेल'मोन। जेब्लानो अन्ननिया मिसा खोथा बुंदों, अब्लानो पेटरा बुंबाय, नोङो गोथार जिउनि सिगाङाव मानो नंखाय खोथा बुंखो? जेब्लानो बे बाथ्राखौ बुंबाय, अब्लानो आनानियासआ बे हायावहाय स्ट्रक जाना गोलैबाय, हथात थैबाय। दसे उनाव बिनि हिन्जाव साफिराबो फैबाय। फैनानै बे जेबो मिथिया, फिसाइखौ फबहैबायानोसै मालाबानो जोहोलावफ्रा। आरो फैबावनानै पेटरनि सिगाङावहाय बिबो नुजाफैबाय। पेटरा साफिराखौ नुहुरनायजों लोगोसे बुंबाय, साफिरा, नोंसिनि हा फाननानै मोननायालाय बेल'मोन ना? औ, बेल'मोन। आरो हिन्जावाबो मिसा खोथा बुंबाय, औ, बेल'मोन। नै, नोंसोर मानो इसोरनि सिगाङाव, गोथार जिउनि सिगाङाव मिसा खोथा बुंखो? नोंनि फिसाइखौहाय फबनानै जोहोलावफ्रा फैगासिनो दंसै। बे बाथ्राखौ बुंनायजों लोगोसे आरोबाव हिन्जावबो हाव जलदब खालायबाय, स्ट्रक जानानै थैबाय। सोमोनांथाव, गिथावथाव मोनसे जाथाय बियो। माबोरै एफादेब जाथाया घटिखो? सामायनो औ, बेल' होननाय बाथ्रायावनो एकदम गिथावथाव। जेब्ला जों 3 फट 4 फटखौ फरायो, पेटरा बुंदों, अब्ला पेटरा बेखौ होनदों, आनानिया, हुखौ फाननानै मोननाय रांखौ माखासे दोनखोमानानै गोथार जिउनि सिगाङाव नंखाय बुंनो सैताननो माबोरै नोङो गोसोआव हाबनो, सैताना माबोरै नोंनि गोसोआव हाबनो खाबु मोनखो? बिराद गिदिर खोथा। सामायनोल' नोंनि हा फाननाया बेनोल' ना? अन्ननियासआ बुंबाय, औ, बेनोल', बांद्राय गिदिर नङा। बेखिनि मिसा बुंनायावनो अन्ननियासआ हाव गोलैबाय। आरो 4 फटआव फरायला, फाननायनि सिगांनो बे सम्पतिया, थैनायनि सिगां बुंदों अन्ननियासखौ, फाननायनि सिगांनो बे सम्पतिया नोंनि खामोन। बिनिखायनो सम्पतिखौ फाननानै मोननाय राङाबो नोंनिनोखा। अब्ला नोङो मानो बे बादि मावनो सानखो? नोङो मानसिफोरखौ नङा, नाथाय इसोरखौसो सोलैदों। ओरैबादि गिथावथाव बे रावा। माबादि बुंखो? बे बिसिनि मिसा खोथा बुंनाया, बियो मानसिफोरखौ नङा, नाथाय इसोरखौसो सोलायनाय जादों। नोङो मानसिफोरखौ नङा, नाथाय इसोरखौ सोलायनाय जादों। सामायनोल' फंसेल' राव। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर,
बे जाथायजों आं बेखौनो बुंनो सानदों बै समाव गोथार जिउनि अर जोंनायनि धौआव गोबां मानसिया गोथार जिउजों एकदम सुफुंजाखादों एकदम गोथार जिउजों सुफुंजादों बिनि गेजेरावनो माखासे मानसिफ्रा गोथार जिउजों सुफुंजायाखैमोन माखासे मानसिफ्रा नर्माल बिसोरबो फोथायदों बिस्राबो नंगौ गोथार जिउआव खामानि मावदों जिसु ख्रिस्ट'आ नंगौ इसोरनि फिसाथार फोथायदों खिन्थु बिसोरो नर्माल फोथायनाय नैबे जाथाया अननियास आरो साफिरानि जिबनाव मोजाङै जेब्ला मेडिटेसन खालामगोन ध्यान खालामगोन बिसोरो गोथार जिउजों सुफुंजायाखै नर्माल मोनसे साधारन नर्माल ख्रिस्टियान गुबुननि अर जोंनायाव एकदम बिसोरबो थुलुंगानानै जोंबो फान्दोनि बुरै माथो खालामबावनाय मालायफ्रा फानबाय होनांगौ जिसुआ नंगौ इसोरनि फिसा आरो जिसुआ जि मावदों नंथारगौ बिनो फोरबु ख्रिस्ट'आ बिनिखायनो बिसोरबो थुलुंगानाय मोननानै फानदों नाथाय बेयावनो सिनायो मिसा खोथा बुंनाय माने बे सासे नर्माल ख्रिस्टियान इसोरनि जिउजों सुफुंजानाय मानसिया एबा गोदानै सारिजानाय सासे मानसिया माब्लाबाबो खनले मिसा खोथा बुङा दे अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे जाथाया जोंनो खाथाङै फोरोङो अननियास साफिराया सासे नर्माल ख्रिस्टियानमोन दिनै गाबोन जोङो कम्पेयार खालामनानै नायोब्ला जोंनि मण्डलाव मेक्सिमाम नर्माल ख्रिस्टियान नोंथांमोनाबो एसे सानसाय मेक्सिमाम मण्डलियाव जोङो 6 जन एभेन्जेलिस्ट बानायनो हामालाय मा जानाय खनले मिसा बुंदों सारा जिबनावनो मिसा खोथा बुंबोदों दाबो माब्लाबा मिसा खोथा बुङो गन' गोना खोथा बुङो गोथार जिउ गैया नर्माल ख्रिस्टियान मालाबा गावनि बादि जाजानो लुबैयो जोङो राग जोंफ्रुयो नर्माल ख्रिस्टियान गोथार जिउ थानाय व्यक्ति गोदानै सारिजानाय मानसिया मालाबाबो खनले राग जोंनो हाया राग जोंनाया इसोरनिफ्राय नङाना सैताननिफ्रायसो इयो इसोरनि बोसोन नङा बेखौ मावोब्लानो पाप जायो राग जोंनाया पाप गोबां ख्रिस्टियान मानसिफ्रा कमप्रमाइज जानो हाया गोरोबनो हाया गुबुननि मावनाय दांनाय आखल आखुखौ सैज' खालामनो हाया गावनि बादि जाजानो लुबैयो डिसिजनफोरखौ मावनाय दांनायखौ अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जाय मानसिया इसोरनि जिउजों दैदेनजाबाय जाय मानसिया गोदानै सारिजाबाय माब्लाबाबो गावनि इस्साखौ बियो मावफुंनो नाजानाय नङा एकर्डिं टु बाइबेल इसोरनि बोसोन बायदिसो मावनो नाजागोन गोबां समाव जोंनि बुंनायफ्रा जोंनि रायज्लायनायफ्रा आंनि मथे बिदि जानो नाङा डिमान्ड खालामो ख्रिस्ट'आ अन्तराव थानाय गोथार जिउजों दैदेनजानाय सासे व्यक्तिया बासायजानाय सासे व्यक्तिया गोदानै सारिजानाय व्यक्तिया माब्लाबाबो गावनि बादि मावनो थाखाय बियो खुगा सिनाय नङा बियो माबादि मावनो थाखाय बोलो होगोन शास्त्रनि बोसोन बादि बाइबेलाव माबादि बोसोन दङ बेबादिसो मावनो थाखाय नाजागोन बेखौसो नाजागोन बे बिषयावसो जोङो दाखोनायावसो जोङो कनस्ट्राक्टिभ जोंनि रागफोरखौ बाहायनांगौ नोंसोरो मानो बेबादि मोदोमनि बादि संसारनि बादि मावनो नाजायो बाइबेल बोसोना बेबादि राग जोंनाया कनस्ट्राक्टिभ नाथाय जों नुनो मोनो एकदम जोङो ओरैबादि देट मिन्स नोङो इसोरनि जिउजों दैदेनजायाखै नोंनि गोदानै सारिजाफैनाया कनफार्म नङा क्लियारानो नङा नोङो राग जोंनायाथ' पाप मिलायनो हायिया पाप नोंनि गोसोबादि जाजानो लुबैनाया पाप बाइबेलनि बादिसो जानांगौ अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर एसे सानलाय जोंनि मिटिं सिटिंफ्राव बेफोर नुजायो ना नुजाया जोंनि जिबनाव बेफोर नुजायो ना नुजाया बोराबनाय रागा जोंनाय नायनो हायि रायखुमानाय
नारसिननाय बेफोर नुजायोना नुजाया बेफोर जोंनियाव बेरखांदों माने नों नर्माल ख्रिस्टियान इसोरनि जिउ गैया बासायजानाया नोंनि थाखाय कनफार्म जायाखै ख्रिस्ट'आ नोंनि अन्तराव थानानै माबोरै नोङो एखुथा रावजोंबो समाजजों गोरोबमा मण्डलिनि डिसिसनखौ हामजा नों माबोरै जानो हागौ माब्लाबाबो जानो हाथारा बे नोंनिफ्राय ख्रिस्ट'निफ्राय नङा सामायन' औ फिथरखौ औल' होनदों आंनो बेल' बे आनानिया साफिरानि मिसा खोथा बुंनायखौ जोंनि मण्डलि दानि थांनानै थानायाव कम्पेयार खालामोब्ला जोङो बिराद मिसा खोथा बुङो बिनिख्रुइ बांसिन जों मिसा खोथा बुङो नाथाय खाफाल गोनां जों गोथार जिउनि सिगाङाव बे जाथाया जायाखै गोथार जिउआ जेब्ला वार्डजोंनो सामायन' पापआबो नोंखौ थैनायावहाय लाङो बै समाव गोथार जिउनि वार्ड जोंफ्रुनायमोन बिनिखायनो लगे लगे गोलायदों इसोरा गावनि महिमाखौ प्रकाश खालामनो थाखाय जेब्ला जागरण जादों रिभाइभेल प्रथम जादों गोबां मानसि थैदोंना आंनि सासे सिनियर मानसि आइ पवालिनि सानफ्रोमबो प्रेयार सेन्टाराव फैयो बिखौ मा गाज्रि रायखै बियो नाइनावल' फरायदों ओरैबायदि नायनो मोजांखामोन सेंग्राया हरसे जाबाय सानावनो थैबायबो बयबो बुंदों बिनि थैनाया जागरणनि मानसिखौ रायनायनि होननानै जेब्ला गोथार जिउ जोङो बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जोङो राग जोङोब्ला मालाबा समाव थाल खालाम सोरबा इसोरनि जिउ थानाय मानसिखौ राग जोङोब्ला नोङो गोग्लैगोनबो नों आथिं बायगोन नों खुग्लुबगोन नों भुगिनो गोनां जागोन खारन इसोरा गेरेन्टि होदों नोंसोर जेबो खालामनाङा जि खालामनांगौ बेखौ आंसो मावगोन जोंनि दायथ'आ खालि गाज्रि मोनब्लाबो बेखौ फै नोंथां साहा लोंनि फै ओंखाम जानि रायदावनांगौ अननाय होनांगौ जोंनि दायथ'आ बेसो दा बेनि गेजेरजों जों एसे मोनदांबाय अननिया साफिरा सामायनोल' पाप मावदोंमोन नाथाय बियो थैनो गोनां जादों नाथाय दिनैहाय जों एसेबां मानसिफोर अननिया साफिरनानै बांसिन जोंनि मण्डलियाव दं दे बांसिन मेक्सिमाम राग जोंग्रा मानसि दं मेक्सिमाम मिसा खोथा बुङो हामजायै मानसिफोर दं गोरोबनो हायै मानसिफोर दङ मानो थैयाखै पापनि फिथाइया गोथैलायनो आं बुंबाय गोथार जिउनि वार्ड जोंनायाव नोङो गोरोन्थि खालामब्ला नों थैगोन नाथाय बे अनुग्रहनि जुगखाय नोङो मिसा बुङैबो माहाजोन जालांगोन थांनानै थागोन गन' बुङै जोंख्रावै होख्रावै गावनि मोजां मोननि मानसिखौ नोङो एभयड खालामनानै एगार खालामनानैहाय नोङो थांनानै थागोन अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नाथाय गोसोआव एसे लाखि आरो नोजोर हर बेबादि मिसा बुंनाय राग जोंनाय नंखाय बुंनाय गोरोबनो रोङिया जाबाय पापनि फिथाइया थैनाय बाइबेला बुंदों बेखौ दिखुना बुङाखै पापनि फिथाइया थैनाय नों गोथाङै थैयाखैब्लाबो नों द्रोद बोसोरबा सिगां नों माबादि फोथायोमोन 10 बोसोर नों सिगां माबादि फोथायोमोन 20 बोसोर नों माबादि मोसादोंमोन 25 बोसोर सिगां नों माबादि बाज्ल'दोंमोन जानो हागौ नोंनि मिसा बुंनायानो जानो हागौ नोंनि राग जोंनायानो जानो हागौ नों गुबुनजोंहाय कमप्रमाइज जानो हानायानो नोंनि जिबनाव द्रोद बेग जालांगासिनो धार्मिक खथानिफ्राय बेग जालांनानै सुग्लायलांगासिनो दं माने आत्मिक बिषयाव गोबां मानसिफ्रा थैलांगासिनो दङ नों सानफ्रोमबो गिजाहाबना मालाय मा जानाय नोंनियाव राग जोंनायानो दङ नों प्रार्थनायाव फैयो मालाय मा जानाय नों मिसा बुङो नोङो इसोरनि खामानि मावमारनाय मा जानाय नोंबो थांनानै थागोन थैनाय नङा पापनि फिथाइया गोथै सानसेथ' थैथारगोन नोङो खिन्थु दा एखे आंनि बिषयाव नों द्रोद नों फासायलांबाय थागोन धार्मिक खथानिफ्राय नों जानगारलांबाय थागोन अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर दा आङो प्रार्थनानिफ्राय एसे गुसुङै बुंनानै फोजोबनो थाखाय हास्थायदों आरो बाथ्राया नाथाय होनना बुंबावदों नाथाय आफा इसोरनि जोंनो एरैनो होनाय ख्रिस्ट' जिसुनि गेजेरजों जोबनो गैयै गोथां जिउ दं जोबनो गैयै गोथां जिउ दङ
जों एसेबां पाप मावब्लाबो जों एसेबां मिसलियाब्लाबो गन'ब्लाबो राग खराब्लाबो मालायखौ सोलिग्राब्लाबो मालायनि खोथा लायोब्लाबो आफा इसोरा जोंनो मोनसे मोजां लामा दिहुनना होदों ख्रिस्ट' जिसुनि गेजेरजों जोङो जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो हायो होननानै बिनिखायनो जोङो जोंनि बे जेनियाखि पापमय जिबन मिसा बुंनाय राग जोंनाय नंखाय खोथा बुंनाय जोंथ' मानसि सिथाखा जौ लोंखाया जोनाहारि खालामाखै आं बिनिखायनो फिसा फिसा पापनि बाथ्राफोरखौल' बुंगासिनो दङ जों बेनिफ्राय उदां जानो हायो जोङो सुंद'ल' बुंना आं फोजोबनायसै जों जाखायनि खोथाखौ जों बयबो मिथिगौ माबादि मिसलिया मानसिमोन इलाय बाइबेलानो खोथायो बियो सिङावबा थाइसे लानांगौला एखे थाइनै लाथारखायो थाइनै लानांगौआव बियो थाइथाम लादों 100 लानांगौआव बियो 200 लाखादों बिखौ बाइबेलानो खोथायो बियो फिदिंनाय बाथ्रा नङा सल'बो नङा बियो सासे जाखायनि जिबनाव एखे बास्तब रियेल नंगुबै आखुथाय बियो एसेबां थगायसुला मानसिमोन गैयिफोरखौ बोख्रेबनानै गावल' रोजो रोमु सना रुफाजों बियो बेबादि समायना रायजो जानाय सासे बेक्तिमोन जों बयबो मिथिखागौ बियो बिब्दिनो जिउ खांदों हयथ' बहुत बोसोर बिदिजोंनो सोलिबोबाय बियो 15-20 बोसोर 30 बोसोर बिदिनो सोलियै जाबाय गोबां धोन दौलतबो जाबाय नाथाय जेब्ला जिसुखौ लोगो मोनबाय जिसुआ बिनि न'आव थांबाय जिसुआ मा बानजायदों बाइबेलाव बिनि डिटेल्स गुवारै बुंनाय गैया नाथाय जोबनायाव जों मोनदांनो हायो बियो जिसुनि थांनाय लोगोसे जिसुआ बिनो निश्चय गोबांथार बोसोनफोरखौ होदों बे बोसोनफोरानो बिखौ मोनसे सोलायनायाव लाबोदों जेब्ला जिसु ख्रिस्टनिफ्राय जोबनो गैयै गोथांनि बोसोनखौ मोनबाय अब्ला बियो गावनि खुगाजों सोमोनांथाव सिखार लादों आंनि धोननि खावसेखौ आङो गैयिफोरनो रानना होनायसै प्रभु एसेल' नङा जों बिखौ पृथिबियाव दासिमबो रावबो हायाखै आंनि मोनदांथियाव आन्दाज खालामोला सखिय बादि रावबो होनो हायाखै बियो मोनदांबाय आं पापि जिसुनि बुंनायखौ बुजिबाय बासायजानो नांगौ थगायदोंमोन बे थगायनायखौ खावसेखौ आं गैयिफोरनो होनायसै प्रभु बिनिफ्राय जायखौनाखि आं सोलिदोंमोन बिसोर 3 गुन होनायसै थाइसेयाव थाइनै लादोंबा 3 होनायसै जिसु ख्रिस्ट'आ एसेग्राब पापि मानसिखौ ओरैबादि सेटिसफाइ जादों खुसि जागोन नोंबो अब्राहामनि बंस बे न'खरावहाय दिनै परिथिना फैबाय अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जों जेसेबां गोरोन्थि मावा मानो गोरोन्थि मावनायखौ मोनदांनो थाखाय नाजानांगौ गावनि मेगनाव जाग्राखौ मोनदांनो नाजानांगौ एखौनो नाजानांगौ गुबुन एखौ नङा नों जेब्ला बेखिनिखौ मावो बेखिनिखौ हास्थायो अब्ला बे नाथाय इसोरनि ओरैनो होनाय दाना जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नो जोबनो गैयै गोथां जिउ बे गोथां जिउआ बयनिबो थाखाय बिनिखायनो जों बे गोथां जिउ मोननायनि उनावहाय जोङो बेखौ बिराद जोथोन लानो गोनां गोबां मानसिया क्षमा बिबाय बेनो गोसो सोलायनाय जाबाय नाथाय बिनि उनाव बिनि आखला आरो बे एखेयानो सखियाव बिदि जायाखै बे थगायग्रामोन खावसेखौ गैयिफोरनो होबाय आरो थगायनायफोरनो 3 गुन होफिनबाय कमप्लिटलि चेन्ज जोङो मिसा खोथा बुंनाङो दिनै मिसादांनि खोथाखौ मिसा बुंनाया पाप होननानै मिथिदों जों दिनै मिथिनायजों लोगोसे जों बेखौ नागारनो नाजानांगौ राग जोंनायखौ हमथानो नाजानांगौ एराखालामनो साननाय गोसोफ्राव बियो फैबाय थायो बेफोरनिफ्राय जों गावखौ कन्ट्रल खालामनांगौ बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नैबे मोननै सावगारिजों आं बेखौनो बुंनानै फोजोबनो थाखाय हास्थायबाय ख्रिस्ट' जिसुखौ फोथायनायनि गेजेरजों जों जोबनो गैयै गोथां जिउ दं आरो जायफ्रा ख्रिस्ट' जिसुखौ आजावनानैबो मिसा खोथा बुंबाय थायो राग जोंबाय थायो एना एनि खालामबाय थायो खुसुर मुसुर बोराबनाय गोजोननाय गैयै खालामबाय थायो
बे गासैबो पापनि फिथाइया थैनाय बियो अन्ननिया साफिरा बादि थैयाखैब्लाबो नोंथांमोना नोजोर खालाम बिनि आत्मिक बिसाया द्रोद फासयलांनानै बियो बै समाव मामोन दिनै मा जाखो आरो खालमासि मा जाहैबावगोन मिसा खोथा बुङै राग जोङै एखुथा जायै गावनि बादिल' जाजानो लुबैयै उनफ्राव मा जानांगौ आस्थैनो सुनाया गोब्राब जालांगोन बिनिखाय खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गेदेर बोर होथोंसै आं दिनै बिराद गिदिर मोनसे आयदा आर'ज लानानै फैदों मोनसेल' आयदा जुदि आर'जनि आयदा दंब्ला सिगांनो थिगनानै लाग्रोदो आंनिया मोनसेल' दङ बे मोनसेया ओरैबायदि गोलाव आर'ज जागोन जों दिनैहाय एसे आलादा रोखोमै आर'ज खालामगोन सोरहाबा जुदि खावलायनाय दङब्ला अननानै नोंथांनि आर'ज लिस्टखौ लाबोदो न'खरावहाय बासायजानाया गोनांसिनथार बयबो बासायजानांगोन एसेबां मिनिस्ट्रि मावनानै नाम खामायनानै बाख्नायजानायनि नोरगाव थांब्लालाय माथो जागोन बेनिखायनो 1 नम्बरावनो नों जाय न'खरखौ नामहारिगोन बेफोराव बासायजानाय जाथों बे न'खराव सान्थिया जाथों अभाब दङब्ला बेयाव अभाब दङ फोरबो नों बेखौहाय नाय बेराम दंब्ला फोरबो बेयाव बेमार दं नोङो नाय बेबादि माखासेल' खोथा बुंनि अब्लानो जोङो 10 मिनिटआव बिजोबनो हागोन सोर बियो बेनारामनिफ्राय स्टार्ट खालामदों सोर बियो सुलेनिफ्राय स्टार्ट खालाम सोर बियो ओरै आनै रुबिनिफ्राय स्टार्ट खालाम सोर बियो आदा निरामनिफ्राय नाथाय बयबो न'खरा फिट गोसोआव फैजोबखायो दा एसेल' न'खर दिनै जों एसे खस्थ' खालामनानैहाय जोङो बयनिबो न'खरखौहाय बासायजानायनि थाखाय शान्तिनि थाखाय डेभेलप जानायनि थाखाय बेमार आजारनि थाखाय जोङो बिनानै जोङो बेबादि बिलांबाय थाब्ला जों मेगनजों रोखासिन नुगोन आं गेदेर फोथायनायजों लाबोदों जोङो बेबादिनो दिनै आर'जखौ खालामगोन सोरबा मा बिबाय था फोजोब जों नेगोन बिनि बेनेफिटखौ आं थाखायाव आं लाबोगोन दे अनजागोन खृष्ट लोगोफोर सासे खावलायबाय बेनिफ्राय जायखौ गोसोखांगोन नों बेखौनो बे न'खराव जेन गोबाव थाबाय थाया जेबो गैयै गोथां जिउ नांगौ शान्ति नांगौ उन्नति नांगौ आरो बेमारि दंब्ला बेखौ फाहामजानायखौ नांगौ बेबादि फटाफटनि जोङो 30टा न'खरनि थाखाय दिनै स्टार्ट खालामगोन आरो बेखौ जों लिरलांबाय थागोन जों लोगोसे